फाइनालि हाग्रामा महिलारि सारनिफ्राय जोङो जोबोर मोजां मोनसे बाथ्रा खोनानो मोनदों दिनै 27 जानुवारि दिनै गोथार मंगलबार सान दिनै बाथौ धोरोमारि सुबुंफोरनि थाखाय जोबोर मोनसे मोजां सान दिनै जोंनि माखासे जायगायाव दिनै बाथौ फोरबो खुंफुंनाय जादों दिनै नैथि मंगलबार मागो मासनि नैथि मंगलबार बे नैथि मंगलबार आरो बे तारिखआव ग्रोब गोलैदों 27 जानुवारि बे 27 जानुवारिया जाहैबाय मा बिटिआर गोजोन गोरोबथानिबो सान बेनिखायनो दिनै गासै सुक्तिकारिफोरखौ लानानै सुक्तिकारि दलफोरखौ लानानै आरो जोंनि बिटिसिनि सरकारा हाग्रामा महिलारि सरकारा बेखौ सेलेब्रेट खालामदों बेखौबो नोंथांमोना नुदों आरो बे सेलेब्रेट खालामनायाव गासै पार्टी बिपिएफ इउपिपिएल इउपिपिअ एबसु एनडिएफबि मोनब्रै फेक्सन गासैखौबो बेवहाय ज' जानायखौ जों नुनो मोनदों आरो बेयो जोंनि बर' हारिनि खौसेथिनि मोनसे नेरसोन बाव राजखान्थिया गुबुन पलिटिक्सआ गुबुन इलेक्शननि समाव जायफोर बाथ्रा बुङो बे गुबुन नाथाय जों नुनो मोनदों बेवहाय गासैबो बिथांमोना ज' जानानै माने बेखौ सेलेब्रेट खालामदों आरो बे सेलेब्रेट खालामनायावनो हाग्रामा महिलारि बिटिसिनि चिफ बिथाङा जोबोर मोजां मोनसे बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राया थारैनो साननो गोनां नोंथांमोना बेखौ पलिटिक्सनि राजनितिनि बा नेक्स्ट इलेक्शननि ललिपप होननानै दासान बे रियेल ललिपपबो जानो हागौ माने नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिनाया मोजां बबेबा जुदि इलेक्शन फैयोबा बै इलेक्शननि सिगाङावसो खायसे जायफोर खामानिया जाथावथारा बैफोरबो जायो जानो हागौ रन्जन दैमारि बिथांनि बेल मोननाय बा उदां जानाय बा केसनिफ्राय एकदम कमप्लिटलि उदां जानाय आरो जायफोर बिथांमोना जेलाव दङ जायफोरा फासिनि साजा मोनदों बा जोबोर गोलाव गोलाव साजा मोनदों बैसोरनि साजाफोरा जोबोर खमायनाय बा फासिनि साजाया गैया जानाय एबा बेल मोननाय बेफोर गासैबो बै बिधान सभा इलेक्शननि सिगाङाव जानाया पसिबिलिटि दङ जायफोरखौ जोङो ओरैनो हाया नाथाय इलेक्शना बेखौ बास्तब खालामनायाव गोबां मदद होयो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनिनो मोनसे एग्जाम्पल होदों जे सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव मानो थानांगौ उदां अखनाव फैनांगौ बिनि उनाव केसआ 5 बोसोर 8 बोसोर 10 बोसोर जि सोलिबाय थागोन खारन बिथाङा गावनिनो एग्जाम्पल होदों जेब्ला बिटिसि गोजोन गोरोबथा जादोंमोन 2003 मायथाइयाव जादोंमोन ना बैहाय बिथाङाबो जेलनिफ्राय उदां जादोंमोन नंगौ नाथाय बिथांनि केसआबो 5 बोसोर उनावसो जोबदोंमोन बेबायदि बिथाङा मोनसे एग्जाम्पल होदों बे बाथ्राया सैथो जे सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया बोरै जेलाव थाबाय थानो हायो बे रियेल बे जोंखौ माने गादबनाय होननानै आं बुंगोन जोंखौ डिप्राइभ खालामनानै होननानै बुंगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथि गैयै खालामनायनि मोनसे पलिसि होननानै आंबो बुंगोन स' बर'फोरखौ अरायबो माने खौसेथि गैयै खालामनो थाखाय गावजों गाव नायलायनो हायि खालामनायनि मोनसे पलिसि होननानैबो आं बेखौ बुंगोन स' बेबायदि पलिसिया जोंनि हारिनि सायाव गोदो गोदायनिफ्रायनो सोलिदों आरो नेक्स्ट जि इलेक्शन फैबायदों बे इलेक्शनाव दा जायफोर माने पार्टी दङ माने जाय सरकार दानाय पार्टी दं बिजेपि बिसोर जानो हागौ बेखौ माने गावसोरनि भट बेंकखौ इनक्रिज खालामनो थाखाय इउजबो खालामनो हागौ बिथांमोना जि इउज खालामा बिथांमोननि बाथ्रा नाथाय उदां जानांगौ आरो बेनो गल्डेन चान्स गल्डेन स्कप जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय जोंनि भटआ ओरैबायदि जानांगोन जे एनडिएफबिनि जेंनाया जोब्बासो बिटिआर सुक्ति आरो बिटिसि सुक्तिनि बै दफाफोरा कमप्लिट जायोबासो जों बेबाराव बिजेपिखौ सरकाराव लाबोगोन बेबायदि टाइपनि जानांगोन आरो बर' मानसिनि भटआ नङा होमबा जोंहाबो मोनसे प्लास पइन्ट थानांगोन 100% नङाबाबो जों 50 60 70 80%खौथ' जोङो हासिल खालामनो हानांगोन एनडिएफबिनि जेंनायाथ' जोबनांगोन ना बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंगोन बेयो इलेक्शननिबो ललिपप जानो हागौ बा रियेलबो जानो हागौ खारन बर'फोरनि भटखौ मोननो थाखाय ट्राइबेलफोरनि भटखौ मोननो थाखाय बिटिसि बासिनि बर' सुबुंफोरनि भटखौ मोननो थाखाय एनडिएफबि बिथांमोननि जेंनाखौ सल्भ खालामनोबो हागौ सरकारा जुदि प्रेसार होयोबा हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बिबुंथियाव जा बाथ्रा बुंदों दिनै बिथाङा बुंदों जे बेबायदि जुदि खालामा गन्डगल जागोन बे सियर दावराव दावसि जागोन बे ओरै बुंखादों आरो बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंदों नोंथांमोना खोनासं जोबजासिम नायोबा नोंथांमोना थारैनो बिथाङा मा बुंदों बेखौ बुजिनो मोनगोन बिथाङा जायफोर बाथ्रा बुंदों बे जोबोर जोबोर इम्परटेन्ट जोंनि थाखाय स' बिथाङा रियेल बाथ्राखौ बुंदों सुक्ति खालामनायनि उनाव सासे मानसिया जेलाव बोरै थानो हायो स' नोंथांमोनखौ आं राजखान्थिनि बिथिङाव मोनसे बाथ्रा बुंगोन बेखौ नोंथांमोना राजखान्थियारि नोजोरजों नायो मायो बेयो निजा निजा बिसय नाथाय बेबादि पलिटिक्सनि समावनोथ' जों सासे मानसिखौ उदां खालामनो हायो बबेबा जेंनाखौबो सल्भ खालामनाय जायफोर जेंनाखौ नोंथाङा 5 बोसोरावबो सल्भ खालामनो हाया नाथाय जेब्ला इलेक्शन फैयो बै इलेक्शननि समाव बैफोर जाथाविफोरा माब्लाबा जायो खारन भट मोननायनि बाथ्रा दं स' बिथाङा सुक्ति खालामनायनि उनाव माने मरेलि जुदि जोङो
माबा भाबै जुदि नायोबा बेखौ मरेल भाबै नायोबा बा जिखुनु जि लेंगुवेज वर्ड बाहाया मानो जोङो जुदि बेखौ जुक्ति हिसाबै नायोबाबो बिथांमोना जेलाव थानायनि जेबो ओंथि गैया, जेबो जाहोन गैया, जेबो रिजन गैया, जेबो फेक्टरानो गैया। गोरोन्थियाथ' जायफोरा हाथियार लायो बिसोरनावथ' दायानो थाखायोना, गोरोन्थियानो थाखायो। हाग्रामा महिलारि बिथाङाबो जुदि 5 बोसोरनि उनावसो केसा जोबदोंबा अबभियासलि बिथांमोनाबो उदाङाव फैनांगो आरो बिसोरनि केसा जोबनांगो। जिहेतु बिसोर सुक्ति खालामबाय, सुक्ति खालामाबा जुदा बाथ्रामोन। स' डाइरेक्टलि बियो जोंखौ मा डिप्राइभ बा जोंखौ थगायनाय बेबायदि होननानै आं बुंगोन। स' बै थगायनायनिफ्राय सरकारा गोजानाव थानांगो, आंबो बेखौनो बुंगोन। बिदिब्ला नोंथांमोना मा सानो? महिलारि बिथाङा जाय बाथ्रा बुंदों, जोंनि बिटिसि एनसि बिथाङा जाय बाथ्रा बुंदों दिनै, बे थारैनो रियेल जागोन ना जाया? मा बे इलेक्सननि जास्ट ललिपप दौनानै भटखौ जोंनि माने लानो नागिरदों नामा? आंनि बादिबा बे बाराव जोंनि भटआ सुक्तिनि गोरोबथाया सल्भ जायोबासो जोंनि भटखौ मोनगोन। बेबायदि स्टाइलनि जानाया दरकार, आं बेबायदि सानो। नोंथांमोना मा सानो? नोंथांमोननि बादिब्ला मा बियो रियेल? मा थारैनो भट मोननो थाखाय एनडिएफबिनि जेंनाखौ 80निफ्राय 90% सल्भ खालामगोन बै बिधानसभा इलेक्सननि सिगां? हाग्रामा महिलारि जाय बाथ्रा बुंदों बेनिफ्रायथ' बेबादिनो नांदों। नोंथांमोना मा सानदों? नोंथांमोननि साननायखौ शेयार खालामबानो जाबाय। केस फोजोबनांगौ, रिहेबिलिटेसन जानांगौ, ओमफ्राय जेलाव थानायखौ गजोबनांगौ। जेलाव थानायखौ गहोनो हागोन, जागोन। रन्जनबाबो गगोन, सोरबाबाबो गगोन। खिन्थु केसखौ आं बुंगोन, केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम थाबाय मोनसे लेंथि प्रसेस। जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स, आङो जेलनिफ्राय गदों नंगौ। आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोरमोन। दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा, मानसिया फ्रि जानांगौ। जिहेतु बिसोर सुक्तिखारि, सान्थिनि नामाव सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो नाङा, बे फ्रि जानानै थानांगौ। केसा सोलिलांबाय थागोनब्ला 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो, बे थांबाय थागोन। जोंनि प्रसेसा बेबायदि जागोन आरो आंहा बिसास दङ गगोन, जेलनिफ्राय गगोन। आरो जायफोर 3 फासि जानायनि मोनसे अर्डार जानानै दं बेखौबो आंहा आत्मबिसास, आंथ' खेबसे बुंखाबायबो बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला। 3 फासि जानायनि माबा दंमोन, आङो सौहैनायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जाहाथे खिन्थु बन्द' जागोन होनना बुंदों। बे फासि होननाय जिनिसखौ मा खायदा खालामनानै बोखार गासै जागोन दा बन्द' जागोन होनना बुंदों डाइरेक्ट। बे खोथाखौ दा खालाम, नोङो जेराव दोनदोंथ' केसा सोलिलांबाय थागोन, खिन्थु फासि शब्दखौ बोखार होनना बुंदों। बे जाबाय आरोखि, दा जासिगोन। आंहा बिराद मोजां बिसास दं, जाया। आंहा बिराद माबा दं आरोखि, माने गोसोआव फोथायनाय दं, आं हागोन बादि मोनदों। दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि, इलेक्सन थांगोन गासिबो एप्र'चना जालांजोबगोन। आंहा साहस दङ, बुंनायनिबो साहस दं, मावनायनिबो साहस दं, आरो बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था। फाग्ला सुक्ति खालामनानै जेल जाजायो, मानि मा सुक्ति जाखोयो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायोना, बबेहाय नुफेरा, बबे दुनियाव नुफेरा, डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा। सुक्ति खालामबायथ' मानसिया, हामसिन थाखाय सुक्ति खालामबाय, केसाथ' नंगौ थागोन। बे सिस्टेमाव जोबलांनांगौ। 8 बोसोरानो लाथों, 10 बोसोरानो लाथों। जेनेबा आंबो निजे बुंबाय, आंनि जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिमावसो जोबहैगोन। बिसिनाव बिदिनो जागोन। मानसियानो जेराव थाबाय थायो बिदि जागोन। दा बेफोरखौ गोरा जानानैल' था, आं मावगोन, आं बिसास दं, आं हागोन बादि मोनो।